गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ दिनै 5 सेप्तेम्बर। दिनैनि साना भारतनि गोथार आरो मख'जाथाव जारिमिनारि सान। दिनै गोथार फोरोंगिरि सान। फोरोंगिरिया गंसे ममबाति जाय गावखौ खामना गुबुननो सोरांहोयो। हादरनाङै दिनैनि सानखौ फोरोंगिरि सान महरै बोसोरफ्रोमबो फालिनाय बायदि दिनैबो फालिदों। भारतनि बारग' हादरगिरि सानथौगिरि सोलोंथाइगिरि गेदेमा डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि जोनोम सानखौनो फोरोंगिरि सान महरै फालिनाय जायो। गेदेमा बिथाङा थांना थानाय समाव हादरनि थाखाय आरो सोलोंथाइ बिथिङाव बुंस'हायै बिहोमा जगायनायनि थाखाय बिथांनि जोनोम सानखौ दिनै भारतनाङै फरायसालि फरायसालिमा आरो बुहुम फरायसालि लोगोसे गासै सोरखारि मावख'फोराव फोरोंगिरि सान महरै फालिनाय जायो। फोरोंगिरि सान फालिनायनि गेजेरजों बुहुमनि साफ्रोमबो फोरोंगिरिफोरखौ मान आरो सिबिनाय थांखिजों बे सानखौ फालिनाय जायो। गेदेमा डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि जिउ जारिमिनखौ बुंनानै फोजोबनो हाया। गेदेमानि जिउ आत्मा गोजोननि थाखाय सिबिनाय आरो मान होनाय जाबाय। 22थि बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप फुटबल खुंनो लाहार फाहार। रायदाव आफादा मावखुलि बेखेवबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि दख'रा बर' फरायसा आफाद आरो डिमाकुसि गेलेमु आफादनि जथाय बानजायनायाव बोसोरफ्रोमबो खुंबाय थानाय बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप जोलुर बादायलायनायखौ खुंफुंनो आरो मोजाङै सामलायनो दिनै रायदाव आफादा गाहाय मावखुलि बेखेवबाय। दिनै रायदाव आफादनि गाहाय लेंथुमगिरि बिरफुं बसुमतारिया जागायनाय हाबाफारियाव गाहाय मावखुलिनि दरखंखौ फिथा हास'नानै बेखेवना होयो। रायदाव आफादनि मावफुं आफादगिरि गौतम कुमार शर्माया डिमाकुसि दख'रा एफसिनि गाहाय मावखुलिनि दरखं मोखाङाव फज'नाय मावखुलि बेखेवनाय हाबाफारियाव दख'रा एफसिनि आफादगिरि लबराम बर', मिरु एफसिनि सुबुं फोनांजाब नेहाथारि लहित चन्द्र बर', टंला जौमा फरायसालिनि बिबुंगिरि कृष्णकान्त बसुमतारि, समाज सिबियारि खगेन बसुमतारि, शेखार शंकरदेव गोजौसिन फरायसालिनि बारग' गोरायुं सितिम्बर शर्मा, खगेन सहरिया, सन्तराम देखा जों लोगोसे डिमाकुसि ओनसोलनि गोबां दैदेनगिरि समाज सिबियारि रायजो राजाफ्रा ज'ज'यै बाहागो लायो। अल बिटिसि गावबुरा एस'सिएशननि गायसनगिरि आफादगिरि रुंसारि गपाल चन्द्र बसुमतारिनि 9थि थैनाय सान फालिदों। क'क्राझाराव थानाय गावबुरा भवनाव गपाल चन्द्र बसुमतारिनि 9थि थैनाय सान फालिदों। रुंसारि गपाल चन्द्र बसुमतारिया गावबुरा आफादखौ दानानै गावबुराफोरनि मोनथायनि थाखाय गोबां हाबा मावलांदों। दिनै बिथांनि रुंसारि सानाव बिथांखौ गावबुरा आफादनि दैदेनगिरिफ्रा मान बावदों आरो गोसोखांदों। बिटिआरआ गिनेस वर्ल्ड रेकर्ड खालामनो थांगासिनो दङ। बे बाराव बिटिआर सरकारा गिनेस वर्ल्ड रेकर्ड खालामनो थियारि जादों। खेबसेनो 10 लाख बिफां फुलि गायनानै गिनेस वर्ल्ड रेकर्ड खालामनो थाग थियारि जाबाय। सुलुंनि बायदिब्ला उदालगुरि जिल्लानि भैरबकुन्द आरो सिखारिडाङा हाग्रा ओनसोलनि 825 बिगा हायाव 10 लाख बिफां फुलि गायगोन सोरखारा। फैगौ 13 सेप्तेम्बराव 10 लाख बिफां फुलिखौ गायनो साखाफारा जादों। 10 लाख बिफां फुलि गायनो थाखाय दासिम 2000 सुबुंफ्रा सान-हर गोब्राब खामानि मावगासिनो दङ। राजखान्थिनि गेदेर खौरां। बिपिएफ दोलोनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिसिआव बिपिएफ दोलोआ सरकाराव गैयाब्लाबो गोख्रों जाफिनगासिनो। उदालगुरि जिल्ला भैरबकुन्द ब्लकनि सिङाव थानाय सपनगाव प्राइमारि बिपिएफ हानजायाव गुबुन गुबुन हानजानिफ्राय सा 9 सोद्रोमाफ्रा जयनिं जाफैदों। बे जयनिं हाबाफारियाव बाहागो लाफैदों उदालगुरि जिल्ला बिपिएफनि आफादगिरि आसामनि बारग' मन्त्रि रेहन दैमारि, भैरबकुन्द ब्लक बिपिएफनि आफादगिरि कनेश्वर औवारि, जिल्ला बिपिएफ नेहाथारि नारायण उपाध्याय आरो माखासे हेफाजाबगिरि रायजो राजाफ्रा। हाबाफारिनि गेजेरजों कनेश्वर औवारिया बुंदोंदि बिपिएफ दोलोआ गोख्रों जागासिनो आरो फैगौ लकसभा आरो बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ मोजां फिथाइ मोनगोन होननानै बुंदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। सोनाब बंग धुपगुरि बिधानसभा बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि भट सोनाया जागायबाय। सोनाब बंग रायजो जलपाइगुरि जिल्लानि सिङाव थानाय धुपगुरि बिधानसभा बियाबाव दिनै उफ्रा बिसायख'थि जादों। फुंबिलि 7 रिंगा जागायनाय लोगो लोगो धुपगुरि बिधानसभा बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि भट सोनाय हाबाफारिया मोन 200 भट सोग्रा मिरुआव सोलियो। मख'नो गोनांदि जलपाइगुरि जिल्लानि धुपगुरि बिधानसभा बियाबनि थाखानाय एमएलए बिष्णु प्रसाद रयआ अबथारायै थांनाय 25 जुलाइ अक्ट'आव रुंसारि जानायनि उनाव बिसायख'थि आय'गआ दिनै धुपगुरि बिधानसभा बियाबनि उफ्रा बिसायख'थिखौ खुंफुंनाय जायो। उफ्रा बिसायख'थियाव बिजेपि हानजानिफ्राय
श्रीमती थापासि रया बिजाथि गसंदों आरो सोनाब बंग रायजोनि खुंथाय गोहोआव थानाय तृणमूल कंग्रेस हान्जानिफ्राय धुपगुरि हिन्जावसा फरायसालिमानि फोरोंगिरि निर्मल चन्द्र रया बिजाथि महरै गसंदों। धुपगुरि विधानसभा बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि फोसावनाया फैगौ 8 सेप्तेम्बराव खुंफुंजागोन। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ सासे थगायसुला। प्रमद बर'आ मिडियाखौ खोथा होना फोथाय खेबस' खालामदों। प्रमद बर'नि सायाव माखासे सान सिगां बिपिएफआव जयेन जानाय कास्टम बसुमतारीआ गोख्रों अजद होदों। बिथाङा प्रमद बर'नि सायाव मा बुंखो? आरो नोंथांमोना ससियेल मिडियायाव जाय जोङो डेम'क्रेसियाव मिडियाखौ 4 पिलार होनो दा बिथांमोना मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा सरकार फैनाय लोगो लोगो बिटिसिनि मा होनो मास मिडियाफोरनि थाखाय मा होनो मिडिया वेलफेयार फान्ड होननानै बिथांमोना 10 कौटि रां होनायनि खोथा बुंदोंमोन। दा नोंसोर मिडियानि मानसिफोरा 10 कौटि जाय मिडिया सान हर गोरिब रायजो राजानि थाखाय बा समाजखौ फोसाबनो थाखाय खामानि मावबाय थायो बे मिडियाफोरनो 10 कौटि मिडिया मा होनो वेलफेयार स्किम होगोन होन्दोंमोन बिथांमोना 10 कौटि दा बिथांमोना बेखौ होनो हायाखै। दुखुनि खौरां सासे बर' फिसाया गोमादों। चिरांनि राजात नार्जारिया गोमानानै दङ। चिरां जिल्लानि रुनिकाटा थानानि सिङाव थानाय मुमिरामबारि गामिनि सावगारियाव नुनाय राजात नार्जारिखौ सोरबाफोर नुसनोब्ला 8133815836 मबाइल नाम्बाराव खोन्थाहरनो नखरनि सुबुङा खावलायहरदों। बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिनि सायाव गोख्रों हामला रन्जित बसुमतारीनि। हाग्रामा महिलारिया बर' आरो गुबुन हारिखौ थगायना 17 बोसोर सरकार खुंबोदों। गोजौआव गाखोना गाहायाव दानना होनाय मानि मावगासिनो बिपिएफ हान्जाया। हाग्रामा महिलारिया सोबख'ना खुंथाय सालायनायनि गोख्रों अजद। काउन्सिलनि सिङाव थानाय 39 लाख बिगा हाखौ रैखाथि होनाया जोंनि खामानि होनना बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीया गोख्रों बुंथिदों। नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड थामहिनबा NDFB-नि 35थि मुंख्लं सान फालिनो लाइखुन्थिया गायसनबाय। दिनै बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपुहि साम'हाथायाव फैगौ 14 सेप्तेम्बराव NDFB-नि 35थि मुंख्लं सान फालिनो थाखाय लाइखुन्थियाखौ गायसनजेनबाय। लाइखुन्थिया गायसननाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों MCLA अमर बसुमतारी, इउनाइटेड फाराम अफ एक्स NDFB-नि लेङाइ आफादगिरि नायस्रां औवारी आरो बारग' NDFB-नि माखासे दैदेनगिरि आरो सोद्रोमाफ्रा बाहागो लादों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिजनेस सोमजिदों। सासे उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनो नाजानायनि जाथाय। गला एबा दखानाव मिमि बायनो फैनाय 12 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ गलानि सिङाव सोनानै जिनाहारि खालामनो नाजायो लांसुनिया गलादार इन्द्र हमन दासआ। रायजोआ हमनानै गथायनानै हरो बलामगुरि पुलिसनि आखायाव। चिरां जिल्ला बिजनियाव सोद्रोम समाजखौ लाजि फोनांनाय मोनसे जाथाया चिराङाव फैदों। फावरागुरि दासपारा गामिनि थागिबि लांसुनिया इन्द्र हमन दास मुंनि सासे सुबुङा 12 बोसोरनि सासे उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनो नाजानायनि जाथाया ओनसोलनाङै मोनसे दुंहाव थासारि सोमजिहोदों। जाथाया थांनाय 4 सेप्तेम्बर समबारखालिनि सानजौफु 11 रिंगायाव जादोंमोन। हिन्जावसाया लांसुनिया गलादार इन्द्र हमन दासनि गलायाव मिमि बायनो थांनाय समाव गलानि सिङाव सोनानै जिनाहारि खालामनो नाजादोंमोन। नाथाय जायगानि सासे सेंग्राया लामाजों थांबाय थानाय समाव जाथायखौ नुसननानै जायगानिनो माखासे मानसिफोरनि मददजों हमनानै बलामगुरि पुलिसनि आखायाव गथायनानै होयो। जाथायनि सायाव हिन्जावसानि बिफाया बलामगुरि पुलिस बिफाननो लांसुनिया इन्द्र हमन दासनि हेंथायै गसर थिसनबाय। मख'जाथावदि लांसुनिया इन्द्र हमन दासनि सायाव सिगां समफोराव बेफोरबायदि गोबां गाज्रि आखु बाहायनायनि अजद दैखांदों।